बाल्थिं गामलासे गासिया नै दख'ना बे लंपेन्टखौ एक्सट्रा सोमगोन आं बै जायना जायामोन बोराया जालाङासैबो मानसि फैनानै कास्टमार फैनानै गला मोनबाय स्कुल गनानै फैदों दासो आया घरे दुखसे आया थास बै मोसौ फिसाया न'आवनो हाबदों बिसिनाव मा जाबावनो लोगोफोर हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय मर्निंथ' हाखाया स्टार्ट खालामनो नै दा स्टार्ट खालामबाय एकदम देहा मोजां नङा उदै सादों हारसिंनो न'आवनो मोसौ हाबदोंनो बिसिना मादैमोना खाखि जायो आरो बाङालि बेबो मा होनबावनो स' थांगोननोसै र' न'सिम सान्दुं बिराद गोसाथार फैग्रा नै बाल्थिं गामलासे गासिया नै दख'ना बे लंपेन्टखौ एक्सट्रा सोमगोन आं बै फिल्टारनि दैजों बे लंपेन्ट मोजांसो दाख्लै एगजाम हैनो थांनायाव गाननो सुनो मोनाखै गस्लाखौबो दैखरा आंना बादामालि जाजोब्बाय नै फुनांसिगौ टाइमानो मोना दा मोनाफ्रावनो होनांसिगोनलाय उपाय गैया सुना लागोनसै र' लोगोफोर दा लाइन थांबाथाय सेस गैला आङो दा गांसे सुबाय सिखौ सुना लाबाय गय बिगुरा गोलैनानै दं नै गारहरा दा गासैसो गारहरसां आयु मेंजोब्बाय आरो दंबावोसो दाबो सुलाजोब्बाय दंथारबावो दे लोगोफोर दाबो दायो लोगोफोर सि माखाया बेसेबां सुखांबाय ओमफ्राय आरो दंबावो आरोना र' देखायना लंपेन्ट देखायला आङो लंपेन्ट गांब्रै दंबावो दाबो सुग्रोबावनोसै ओरै दैखरथिंबो माखासे फोराननानै लाबाय आरोना बिथिंबो माखासे फोरानबाय बेफोरो आंनि नङा आरोना बै बिसना सादर गस्ला बिसोर आयु जि फोसाबनांगौ खामानि दं बेयाव गांसे लंपेन्टखौ आलदा सोमदां ओमफ्राय नैयाव गांथाम दंबावो बेल'सो गैला सुना लागासै र' लोगोफोर ओरैबायदि गरम ना बुंनांला जल्दि जल्दि सुनानै दखानाव आरो ओंखाम लानानै थांबावनांगौ आरोना लोगोफोर संना लागोन सुना लागोन र' लोगोफोर ओमफ्राय दाहाय लोगो मोनफिनगोन स' लोगोफोर दायो दखानाव सफैफिनबाय आरोना आङो ओरैबायदि गरम जि सुबाय देखायखाबाय आं नोंसोरनो जि सुनायखौथ' ओमफ्राय दुगैयै लोबै दायो दखानाव फैफिनबाय जोङो ओंखाम लानानैहाय ओमफ्राय नानिया फैनाय लोगो लोगोनो सासे गावनि स्कुलाव फरायग्रा लोगो मोनदों नालाय बेजोंहाय गेलेहैबाय आरोना दखानाव गैबावा नैबे खाथिनि हटेलावनो सिनायखायो एलार्जि जादोंना आंना एकदम माने मानलुनाय जागासिनो दं आरोना एलार्जि ना मा होननो मिथिला मा खुला बेलाय मानि खुला एक्स'नि खुला दे नोंहा दा मोनखागोन बिजा खुसा सौफैनायानो बे फाग्ला हिजिरा होननाया हिजिराथ' नंखाया मालाबा जोंजोंबा दुम जालायगोन बेयो दाख्लै खिन्थु दुम जानायखौ बावदों गाव मिन्थिसिगौ आरोना खर'फ्रा एसे बारा मोजां नङा खोमा गावसो मिन्थिसिगौ माबायदि दा बयबो सिनायो सोंबो आरोना कमेन्टआवहाय मारै बिदि जाखो मारै माखो होननानैहाय कलेज फरायनानै जोंजों ज' फरायोमोन मायोमोन होननानै कमेन्ट दाबाय बेबा मारै मारै जाखो गावसोरसो मिन्थिगौ आरोना न'नियाबो मा मिन्थिथ'ला लोगोफोर दखानावनो जिरायथ'बाय आरोना दसे बिराद गरम होदोंना लोगोफोर मा होनबावनो दासान्दि सिफोर सुनानै फोराननोल' मोजां ओमफ्राय ओरैनोबाथ' गरमा मोजाङानो दङ लाबोगोन र' फाथै सुजादों आं सुनासो लाबोखायो न'निफ्राय दासो सुनांदों एखमबा एबा सुदारामनो ले लीजिए मिथिखायो आं हाबाय थाग्रा आंखौसो फोरोंलायो नुबाय
एसे साइज बानायगोन एसे मोजां जाफैगोन बिसोरो जादो मानसि फैबाथाय जायाहाय फक बानायनायानो जेरैबो जारलासो माने मानसि आं खेनसे गारिखौ सालायनाय नुदोंमोन ना नोंखौहाय नों रायलायलांलायनाया सोरनि गारि सालायलांनांगौमोन नुवाखैबा माथो नुदोंब्रा इमला सालायनानै थांनाय क'क्राझार आंखौ गाबज्रिलांलायलायदोंमोन बियो देब'आहाय दा डाइलग होखायो आरोना बुंसै आंना मोदोमानो मानलुजोब्बाय एलार्जि जाखानांबाय ओमफ्राय नैबेबो नै दाख्लै मा बौखो दाख्लै खालायलायबाय मा बौवामोनथाय मिथिला बावगारलायलांबाय बौनायल' थाबाय थास' आथिङा स्र' सायनानै लाबोथारबाय हाय नैबेयावहाय गला फानफैदों र' गला जानो होननानै मानसियानो मबाइलसो नायगासिनो दं गंथाबनानै आं लाना फैनो दे 20 रुपियामोन ना लांसां जिखुनु मोनसे गला लायनो थांनां बैयाव गला लायनो थांनां गला जानां गला जानि र' गला बानायथारनि भैया एक गोला बना के दीजिए गोला मैं तो अभी खेलने लगा गेम खेल रहा था टेस्टी जाथारो बेना गलाया लांनो फैदों गलानो गला जानोसै गुसुनो थान्दानो गरमथारना बोथोरा बेनि थाखायनो गला मोनसे लानानै थांसै बेखौनो जाहैनोसै आरोना बोरायाबो एसे जाथोंसै बेखौनो एरै बारा जाहोजाबावासो मुलि जागासिनो दं बाथोन होनबाबो एसे जाहोनोसै आरोना लुगैना आन्थानो गिर गया गला मोनबाय आंहा गला खाय गला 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 बे जानो लुगैबा एसे होगोन बेनो दा आं जानांगौबा बे 10-20 थाखानिफ्राय खुलि आंनिफ्राय जाबाय थागोन आङो जाबाय जाया जाबाय थागोन बिराद टेस्टी मोनो बेखौ जानो औरा टेस्टी दाखालि खेनसे गला जाबाबो बे ड्रेसखौनो गानदोंमोन ना आरो दिनैबो गला जानो बे ड्रेसखौनो गानबावबाय दिनैना बारा टेस्टी मोनासैसो आङो दाखालि एसे टेस्टी बानायनानै होदोंमोन आखाइयाव नांलायदों थै सानलायलायदों हा मानसि फैबा जाया जाफिननोसै आं नै दासो गलियो जिनिसा ओरैनो बे दैयाव सोमहाबनानै दोनबाय थाबा जायना जायामोन बोराया जालाङासैबो मानसि फैनानै कास्टमार फैनानै Ini bas yang jadi yuk. Nah,
स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो मानसि फैबाय थायोना दिगदार जायो बानायथ'ला ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना